धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख सुबुनसुरि दैमा सेरफांनि इक' केम्पआव साननैनि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि बानजायनायाव बर' थुनलाइयारि फोरबोआ मैया जोबनानै थांबाय। आसामनि दाब दाब जायगानि थुनलाइयारि आयदानि गासै सा 28 थुनलाइगिरिफ्रा बाहागो लानायाव 21 आरो 22 सेप्तेम्बर साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन थुनलाइगिरिफोरा बाहागो लायो आरो सल'बाथा, सल'मा, खन्थाइ बायदि बायदि गोबां रोखोमनि थुनलाइनि सायाव मेहेरगोनाङै सावरायलायो। बर' रेबग्रा जथुम मिरु सरकारनि हारिमु मिनिस्ट्रिनि मन्थ्रिखौ होनना बुङो। बेनि मोनसे थुनलाइयारि गौथुम साहित्य एकाडेमि आरो बे गगामुखआव थानाय गगामुखनि साहा थानाय गेरुकामुख बेवहाय NSPC-नि मोनसे हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्ट दङ। बे जथायै बे हाबाफारिखौ बानजायदों जे बर'नि रावसा डाइलेक्ट बर' रावखौहाय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै माने सोदोबफोरखौ बाहायो आरो बे सोदोबफोरा माने जोंनि बर' थुनलाइनि थाखाय मोनसे दोहोन फुं होनना बुंनांगोन। जोबोद भेलुएबल वार्डस बेफोरो दा बेफोर वार्डसफोरखौ जोङो माने बुथुमनानै डिक्सनारि जायगा होनायनि मोनसे सिन्था सरसा आरो गुबुन गुबुन हालामाव थानाय बर'फोरनि बै माने आलादा आलादा सोदोबफोरा माने जुदिवबा माने बैफोर जायगायावनो सोलिबाय थादों। दा बै हिसाबैहाय मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा जेरै सानजा फारसेनि बर' आरो सोनाब फारसेनि बर', खोलानि बर', साहानि बर', दा बैफोरनि गेजेराव जाहाथे माने कमिउनिकेसन खालामनायाव गोरोन्थि बुजिलायनाय जाया बेफोरखौनो जों उद्घाटन खालामनानै जोंनि बर' थुनलाइ जायगा होनायनि मोनसे सिन्था खालामनाय जादों आरो बै बिफावनि गेजेरजों बै खामानिनि गेजेरजों सानजानि सोनाबनि रायलायनाय फारसे सोदोबफोरनि सायाव गियान फैगोन, खोलानिया साहानि गियान फैगोन, बे मोनसे बुरजाफोरा फैलायनाय जागोन आरो मोनसे समावहाय बे सोदोबफोरा जोंनि बयनिबो जालायलायनानैहाय जोंनि सोदोब बाख्रिया गोबांथार जाहैगोन, दोनथुम जागोन। बे जाहैबाय मोनसे बिथिं आरो गुबुन मोनसेया जाहैबाय दिनैनि हाबाफारि दिनै 22 सेप्तेम्बर दिनैनि हाबाफारिया अरेल लिटारेचार बर'फोरनि गेजेराव खुगाजों खुगा सोलिबोबाय थानाय माखासे सल'फोर दङ, सल'बाथाफोर दङ, मेथाइफोर दङ, बैफोरो थुनलाइयाव जायगा मोननाय जाथ'वाखै। दा बैफोरखौ जों माबोरै उद्घाटन खालामनाय बोरै माने बोखांबोनानैहाय थुनलाइ जायगा होनाय बेनिसो जोङो सावरायनायनि बेब'स्था लानाय जादों आरो बुंनो थाङोब्ला खुगा थुनलाइयानो गिबिसिनै थुनलाइनि बिफावखौ बा थुनलाइ फोजौखांनायनि बिफावखौ लायो। मानो होनना बुङोब्ला जि समावहाय लिरनाय महराव थुनलाइ गैयामोन दा बैफोर समावबो आजिरा मोननाय समफ्राव एबा एसे फ्रि समफ्राव रिलेक्स समफ्रावहाय माखासे सल'फोरनि बाथ्रा बुंनानैहाय गावजों गावनि गेजेराव आमिस जायो। लोगोसे गथ' बुरखायनाय मेथाइफोर माखासेफोर दङ बैफोरो बर'नि गेजेराव गोसारनानै दङमोन दा बे लासै लासै गोमालांनो हमदों। दानि बे लेखा गोरों मुगायावहाय दा बै थाखोमानो नागिरनाय जोंनि खुगा थुनलाइ बेखौ जों उद्घाटन खालामनानै जोङो सियाल जुगामि एबा जौस्रांमा खालामनाया जोंनि थांखि। दा बे बिथिंजों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। साबेसे थुनलाइगिरिफोर बेवहाय जोंनि लिस्टेड रिनाउन्ड राइटार्सफोरनि मुं फैदोंमोन 34 नाथाय दा समाव जोंहा 28 न'स अफ राइटार्स माने स्कलार्सफोर दंफैयो 28 सा रोंग'सा आरो लिरगिरिमोन।